लोगोफोर नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोना WhatsAppआव गोबां आंखौ हरदों गोबां मेसेज हरदों गोबां साट खालामना बुंहरगासिनो स' आदा प्लिज बे भिडिअखौ हर आदा प्लिज बे भिडिअखौ हर खिन्थु आं बेखौनो बुंनो सानदों बे भिडिअआ आंनियाव गैया लोगोफोर गैया आंनियाव गैया आरोना जास्ट 2 सेकेन्डनिल'सो दं आंनिया 2 सेकेन्डनि खिन्थु ओमफ्राय आं बुंनो सानो बेखौनो नोंथांमोना प्लिज आंखौ WhatsAppआव बेबायदि हरनांला आरोना स' मानो होनबा आं बेखौनो सैथो खोथा बुंनो आंनियाव 9 मिनिट 42 सेकेन्डनि भिडिअआनो गैया लोगोफोर आं बेखौनो बुंगोन जुदि बेथ' बाददि गैखाया बे 9 मिनिट 42 सेकेन्डनि भिडिअ आंनियाव गैखाथारा लोगोफोर गैखाथारा कसमसेलै गैखाथारालै गैयालै लोगोफोर मा बुजियालै नोंसोरो थानायबाथ' आं मिथिखायो नोंथांमोना स' लोगोफोर बेखौनो बुंनो सानदों आं गैयालै लोगोफोर एखे गैमारथारा मिथिबाय ओमफ्राय आंनो नामायबाय थादों आरोना फेसबुकआव माखासे मानसिफ्रा मोनदों होननानै स्टेटास होसोदों आरोना ओमफ्राय आं बिहरदों खिन्थु गैया बिसोरनियावबो मिथिबाय ओरैनो नोंसोरखौ हाल्ला खालामगासिनो दङ 9 मिनिट 42 सेकेन्डनि भिडिअ दङ खिन्थु 9 मिनिट 42 सेकेन्डनि भिडिअखौ आं फोथाया आरोना गैखाथारा होनना सानथारो आं स' लोगोफोर बेनो जुदि मोनोब्ला आं दे उनाव हरगोन दे बाय